नै लोगोफोर, मालाय जोंना मावजिया मिस्टारा बिखुनजोनो आलासि जाहैनो नागिरदों। आंखौ मुला खानो थिननायखाय नै मुला बेदर एसे, ओमफ्राय मुला गोरलै, माबा मुला गुफुर एसे खाबाय आं। नै अमानो गांखंखौ रुनो मुलाखौ साफा खालायखाबाय आं। नै मोजां मोजां खालायखाबाय आं। नै गोरलै गोरलैखौ हरनानै गांखंखौ बोराय बोरायखौ लाखिखाबाय आं। नै सेस बोराय बोराया थाजोब्बाय। नै मा बुस्थु बेलाय? आया, मानो खालाबायखो? मालाय जोलैसो दोनदों। नै बे माबामोन नालाय, बिदिखौ माबादों आङो। हमदो दे, सेरखानायसो मोजां नुयो। फुल्ला बेखौबो, आंखौबो, मानसिखौबो, बेखौबो खालायखौबो लादों। नै ओरै साफा खालामना हरखादों आङो, लांनायनि खोथा, ओंखायनो साफा खालायना हरखाबाय आङो। बिखुनजोनो हैनायनि खोथा। नै मुला बेदर दसे गदों, जाथ'वाखै दे र'। नै जोंना मुलाया नै ओरै ओरैजाय आलु थाबाय, बैसिम ओरैजाय आलु थाबाय। नै ओरै नै बेनिफ्राय ओमफ्राय ओरैनिफ्राय नैबे बै मुला गुफुर, ओमफ्राय नैबे मुला गोजा आरो ओमफ्राय बैलाय लाफा कफि। ओमफ्राय लाफा खानसै एसे लोगोफोर, ओमफ्राय लाफा खानसै एसे। नै मुला गोजाया बिदि दासो फिसा फिसा बेदर थांहांदों। नै बांद्राय गिदिर गिदिर जायाखै आरो। ओमफ्राय नै बे मुला गुफुर, आं दा मुला खानसै लोगोफोर। ओरै ला, लादे, बुरै। गस्लाबो गानाखै आङो लोगोफोर, फुला मोजां दा जिरायना लालाय देलाय, जिरायना ला। आलुआ बायगोन मोजां ए दोन। नै मोजां हमब्रा, समावना मबाइलखौ जाबाय। नै दे फुलालाय सिखारलाय जाबाय। नै बांद्राय बुरजा हरजाया आंनो, दाबो जायाखै, बांद्राय जायाखै आङो दाबो। नै एबार नै ओरै साफा खालामना हरखानोसै आरो। जिराय मानसिया गोजौ लाना, गोजौ लाबा सेस जिरायबाय, खुलुमबाय। नै बिदि साफा खालायखायो, साफा खालायनानै हराबा, नङाबा आलासिनो हरलायलायनानै साफा खालामना हराबा लेथ्रा हरबा दुखु मोनगोन ना, गाज्रि मोनगोन। ओंखायनो सिदा बानायना हरखानांगौ। माबा सिदा फाग्ला, मानो रायलायनो हरबाय थायो आंहा, रायलायनो रोंलायलांला। अ बिबोनां जानाय माबागासिनो देहायावलाय एसे ओइलाय फाग्लाया बिबोनां जानाय जाबाय दे। माबा माबि रायलाय हरफागासिनो दङ आंजों, ओमफ्राय आंहा रायलायनायखौनो बावलायलाङो, होनब्रबफ्लांलायलाङो। बेखौ अमानो होगोन आङो, सिदा लाब्रा, अमानो होगोन बेखौ अमानो। भिडिअ लाग्रोनो लानो रोङा, फोरोंबाय थानांगौ। नै बुरजा जाबाय। नै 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 देखायनाय, नै जाबायानो, बुरजा जाबाय। नै बेखौ हरसै बिखुनजोनो, आंनि बिमानो, हौवानि बिखुनजोनो। मनायाव सोनसै फैदो, मनायाव सोनसै। नै मनायाव सोबाय आङो दा लोगोफोर। बेखौनो लाना थांफिनसै आरो मा बिजामादैया। ओमफ्राय लाफा एसे खानसै, लाफा एसे खानो थिनदों। दाफ्लेजोबगोन खोस्ला दानो। कफिया थोबहांबाय नै, जोंना मोनजासिगोन दा बावनो। थोबबाय नै कफिया थोबहांबाय। ओमफ्राय नै बेबो हनै मामि हासिना फैबाय। लाफाव गानो हादों, हनै गाफैगोन। फैबाय। आं खानो रोंलायलाङा बांद्राय लाफाखौ। जिराय मानसिया जिरायना ला, हासिनो बारहोनाङा। बे हासुनायखौ खोनाया। बारहोनाङा हासिनो। हा? हा? हासुनायखौ खोनाया। खोनाया। हासुनायखौ खोनाया। ए जेबो नङा, नुबाय मानसिखौ मोजाङै खाबाय। नै दा लाफाखौ। दानजायोना हा, दानजायोना? मामि हनै रावलाय बेखौ मामिखौ दिस्टार्ब खालायनाङा सुना। आयौ, लाफाखौ माबायदि गादों। दिस्टार्ब खालाम, दिस्टार्ब खालाम। आं ओंखायनो खानो बाखादोंमोन लाफाखौ। आयै, बेखौ साजों नागिरबावनो मा जानांगौ दे मामिजों। दिस्टार्ब खालाय, दिस्टार्ब। बिदि दिस्टार्ब खालाम मा जानांगौ मामि? आयै, फिसाया नै दिस्टार्ब, जेख समाव दिस्टार्ब। आं दा खाग्रोसै होनबा, दा खाखांना भिडिअ लानोसै आङो, खाग्रोजोबसै आङो। बिराद दिस्टार्ब मानसिफ्रा जानावलाय। बे फाग्लाया खेलेगासिनो नै। भिडिअ खालायनायाव माबा माबि होनब्रब फैलाबाय थायो, एदाव फैलाबाय थायो, ओमफ्राय रायलायब्रबफ्लांसै आंहा। बिसिनि रायलायनायखौबो थाल लानोसै नालाय, मा होनो मा मायो। नै सामब्रामाबो मोननै मोनथामल' नै जोंना, मोनबाल' गायनानै होदों लोगोफोरनि सामब्रामखौ मोनबाल' गायनानै होदों आंनो। बे नै बिदि जबासो जबासो खायो आङो सामब्रामखौ, नै सामब्रामखौ जबासो जबासो खायो। नै बाहाय थागुनाबो गायना होदोंमोन आं लोगोफोर, ओरै जिं जिं लारि लारिनो नै रज'हांबाय थागुनाया। दा कफि जानाय कफिबाबो आं होमबा खागोरसै लोगोफोर। नै बिराद दिस्टार्ब, बिसोरो बायदिसिना एदावलाबाय थायो, ओमफ्राय आंहा रायलायब्रबफ्लाङो आरो टाइमबो गैलाना लोगोफोर, 3:30 जाखाबाय दा। लाफाया नै खनसे खाखांबाय आरो आं खायाखै, बे खनसेसो खादों। नै आंथ' खानो रोङाना, मुलायानो बांद्राय गोरा गैखाया, बेबायदियानो जानो गोथाव। नै आयु गावसोरखौबो देखायनांगौनो, ब्लगाव थाफानो लुगैदोंनो लोगोफोर। सोरबा सोरबा मालायफ्रा गावसोर जेनेबा ब्लग बानायनायाव सोरखौबा सोरखौबा देखायबा रागा जोंलाबायो, ओमफ्राय नै हनै बिस्रा देखायनोसै थिनो। सोरबा सोरबा रागा जोङो ब्लगाव लाफाबा आंखौ दाला मा होननानै बुङो आरो, रागा जोङो। खायसे मोजां मोना, खायसे मोजां मोनो आरो। न खादो न न न न न न थैनो थांनो थिनदों बायदि मोनदोंना नोङो मैया बन लायनो थिननायखौ। खादो दे, गाफायला गाफायलि दाखालायखा, खिन्थु दुन्दिया नै लाफाफोराव गिदिर गिदिर थाथारदों, बे थाथों। ओमफ्राय नोंनि ब्लगाव नै मावजि देखायदोंब्रा। नोंखौथ' नोंखौ देखायखाबायना, आरो नों मावजिखौ देखायबावनांगौ। नै जोंना आगैया बिबोना बेनो फाग्ला आंखौ जानला मोनला जाद होनबाय थादों। नै हरदो देदो देखायदो आव साव दे खादो जिरनाखाबाल जिराय थांजोब्बाय। आयै मा आयै आंखौ मानो गालांखो होनदों आंना फिसाया। लेवार बाबाय नामा बाल हा बानलु ए आं बारगोन, नों बारनो रोङा मा? बारदो फै, इया बारदो थसना गाफायना दे, मैगंखौनो खामानिसो बारायजोबसिगोन बियो। एबार दुन्दि गालाय दुन्दिया बबे? आयु मामि आया माइसासो दाङो दुन्दि खानायानो ए माइसासो दाङो मामिनि मैगं खानाया। हाग्रायाव सिन्दाय दुन्दिया होननानै ओंख्रियाव होनो लाना थाङो बिमानो मा होनो। दे खाग्रोजोबसै। ओइ ओइ नलाय ओइ आथा गोनां दादां। ओइ नों बाजाराव थाङो नाहलाय, ओरै बाबाजों थांसै ओरै नाहलाय, आंखौ लांफाना लांफैया? आंखौ बाजाराव लांफाना लांफैया? हो आं थाङा मा? ए नों बाजाराव थाङो मा? नों थाङो? नों थाङा मा? आं थांगोन होननानै लोगो लालागासिनो दं। जै बाजार बाजार होननानै खोनाबाथाय, सोरखौबा बाजाराव थांदों नुबाथाय, बाजाराव थांनो होनबाथाय बाजाराव थांसैथ' मामि, बाजाराव थांसैथ' बाबा, चावमिन जाहैसै मम' जाहैसै होनना लोगो लायो मानसि गिदिर बायदि। मामि बाजार थांसै होननानै सोंदोंना नों। नै मुदुफुलबो एसे हानबाय, ओमफ्राय मुदुफुल बिबार एसे हानबाय।